सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 49 खुंथाय बेयाव फैनानै नोंथाङा मा बायदि मोनदों? सनितपुर जिल्ला एबसुआ प्रि गल्डेन जुबली आगु सनाथि मायथाइ फोरबो खुंदों एबा 49थि बोसोरारि जथुम्मा खुंदों। बेवहाय बाहागो लानानै गोजोननाय मोनदों। रोजा रोजा रायजो राजाफ्रा बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सिनस्रि, गोबाव समनिफ्राय बर' हारिखौ जोथोन लाबोदों, बेंबोदों, दैदेनबोदों। दा बे दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम गोख्रोङै थाथों, जों बेखौ अरायसम हास्थायो। सनितपुर बिश्वनाथ होननाय लोगो लोगोनो गोबां जेंना बेवहाय दङ। हा हुनि जेंना, फरायसालिनि जेंना, गोबां जेंनाफोर। बे जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जों सरकारजों खनले सावरायगासिनो दङ आरो आं मिजिंथिदों खम समनि गेजेरावनो बे जेंनाफ्रा बोस्रांजागोन। आथिखालाव नैबे जि बिटिआर एक्सटेनसननि जि दाना होजानाय कमिसन बियो नैबे मार्च दानावनो जोबनो थांगासिनो दङ। बेवहाय आगोलनि जि चेयारमेन बिथाङा थैनायनि उनाव अबथिरा रुंसारि जानायनि उनाव आशिष भुटाननि गोदान सासे चेयारमेन होदों। दा बिथांजा गेजेर ससेयाव बिथाङा खामानिखौ जागायनो हायाखैमोन आरो कभिडनि थाखायबो जथेस्थ' जेंना जादोंमोन। नाथाय नैबे मार्चनि फार्स्ट उइकनिफ्रायनो आगोलनि चेयारमेना मावनानै दोनलांखानाय खामानिखौ लानानै मार्चनि फार्स्ट उइकनिफ्रायनो बिथाङा खामानि जागायगोन आरो जों मिजिंथिदों बियो खम समनि गेजेरावनो बे खामानिया मावफुंजागोन। आथिखालाव जे नैबे ओनसोलनि रायजोफ्रा गोबांथार बेखौ लाना गोनो गोथो जागासिनो दं। नोंथाङा ओनसोलनि रायजोफोरखौ रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानांगौ गैया। मानोना मोननै सुक्तियाव जेबो गैयामोन, मोनथाम सुक्ति, थार्ड सुक्तियाव बे ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै स्पष्ट लिरनाय दङ। गामि सोसननाय, गामि दानख'नाय, बे गासैबो खोथाफोरखौ लानानै आसामनि चिफ मिनिस्टार, भारतनि हम मिनिस्टार बिथांमोना स्पष्ट बुंदों। दा बेनि उनाव खालि कभिडनि थाखाय जोङो बोसोरनै माने जथेस्थ' जेंना जानानै दङ। दा आं मिजिंथिदों खम समनि गेजेरावनो बे जेंनाया थाबैनो सुस्रांजागोन। बड'लेण्ड सोमावसारनायाव जे बर' बिनि थाखाय अनसुंथाइनि थाखाय जोङो गभर्नमेन्टजों सावरायगासिनो दङ फेस वाइजआव। मानोना जोंनि मुंख्लंआ गोबां रोजा रोजा जाबाय, ओंखायनो राङाबो गोबां नांगौ। ओंखायनो फेस वाइजआव जोङो बे मुंख्लंफोरनि जि मोनसे मार्टियारनि एक्सग्रेसिया बेखौ होलांबाय थानो थाखाय आसाम सरकारखौ खावलायदों आरो देग्लाय जोङो माखासे मानसिनो होनो हागोन। गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल, जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।